Hi guys, आंनि सनजिला नार्जारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। जों दिनै रङियायाव थांनो नागिरदों दुर्गा फुजानि दख'ना लायनो। नोंसोरबो नायलांबाय थादो ना मा होनो? चलो थांनो ओंखारबाय नै। ए आब' दं। ओरै सानै दङ र'। दा एसे नांगौब्रा। साब्रैजों थांगासिनो नै। रङियायाव दख'ना लायनो ओंखारदों दुर्गा फुजानि थांगासिनो। ए आब' दं। एसे मालाय सिख्ला मानसि ना दख'ना गाननांलाय बिस्रा। नायलांबाय थादो जोंखौनो। मन्दिरा गोसो होथारदों थाबायनाया। दिनै जों थानाय जायगायावबो सानदे बाजारखा दिनै। होमबाबो रङियायाव थांसै रङियायाव एसे दाम खमनि मोनो। सिटबा दंना गैया? सिट दंखायो? इमान लास्टआवनो सानैखामोननो बैयावनि सिगाङाव बेयाव बिसा सानैजों आलदा जिरायदों जोंहा आलदा। बायाथा सारियालि मोनफैबाय ना? बायाथा सारियालिबा इमान गोबाव लाखियो गारिखौबो नै। बायाथा सारियालि फैफेराखैलां दिनैसो खनसे। मालाय नागिरदों हा? मा दख'ना लायो? आंबो दख'ना खारसै नामा गारियालाय? थांगोन र' थांगोन मा लाबोनाय जायोना। आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम थाङो माबा फिखौसो नायलाबायो। साइसथार ना बियो? रङिया मोनबाय ओंखारसै। रङिया सफैबाय। दिनैसो फार्स्ट टाइम रङिया बाजार जानो फैदोंलै आङो। थाबायगोन दे न'? थाबायनानै थांगोन ना? मा बेसे गोजान थाबायनांगौआलाय? रङिया मोनफैबाय नै थाबायदों। फैद' माबा फराय थाबायबो। थाबायदों गारियालाय मोजाङै गारियाव थाबाय थांगासिनो। दिनैसो फैदेरदों आङो रङिया बाजाराव। ओरैहाय खेबदों नामा? ओरै खेबदों? आं थाबायला मालाय नानि मोनहा बेसे गोजानलाय? सिङाव हाबथारनांगौ?
थाबायबाय गारि गाखोआसै मोनथामसै र' थाबायगासिनो इमान गोथौआव फैथारनांगौ ना कमल दखानिखौबो थाबायनोथ' हाखाला आङो नै हमाखै मोनसै एबार मोनसै मासि मोजां बिबार फानदों ना दे मासि मोजां नुवाखै लादोना नोंसिना आयै मासि मोजां ला मासि मोजां नायो बिबारा मा नारें इलाय थुला खमला नङा नांगौमोनहाय नै बेखौ मोजां थानाय आयै अन्थावनो बिबारा रङिया बाजाराव दिनैसो फार्स्ट टाइम फैदों कमलेटरनि दखाना हाबफैदों दै कमलेटरनि दखानाव इमान मानसि सिङाव दख'ना दखानाव बे कमलेटरनि दखानाव हाबदों जोङो जाबाय कमल दादानि दखाना इमान मानसि दंना दख'ना बायग्राफ्रा वा माखौ नायनो माखौ दोनना बिदिबा आन्दायलायलाङोसो आयौ कमल दादायाव दं नै सासे बेखौ लाबाय बारा नोंखौ भिडिअ लानो एसे आं चेनेल खुलिदों आं दिनैसो फार्स्ट टाइम फैदों बे दादानि दखानाव कमल दादानि दखानाव फैदों बाक्सायाव मा होनोमोनलाय दादा रङियायाव नै बे आदानि दखानाव फैदों जोङो मानसियानो आयौ दादाया मोसायाव नायखायोमोन नालाय हाय हेलो दादानि दखानाव फैदों जोङो थेंक इउ दख'ना लांनो वेलकाम जों साब्रै फैदों फैदो फुजानि अफार होगासिनो रायजो राजाफोरनो अननानै लाफैदो मोजां दिनैसिम नुदों आदाया सेंग्रायैनो दंथारो दे बाजैयालाय अबाव थायो बेयो रङियाव थायो बेसे गोजान नङा बेनिफ्राय बेनिफ्राय 2 किल'मिटार जागोन गोजोननाय मोनबाय आदाखौ लोगो मोननानै फैफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम माबायाव फैनायाव रङियायाव दादाजों रायज्लायनो मोनबाय माखौ लाखो आं दादाजों रायज्लायना फैदों लादो आङो बहुत मानसिया कमलेटरनि दखान बियो दख'ना बायग्राफ्रा मालाय सेंग्राफ्राबो सिख्लाफोरनो बायनो फैदों खोमा बिसिनो बायनानै होनो फैदों मालाय दख'ना मालाय बिसिनोबो दख'ना बायनानै होनो फैदों
इमान खमाव होबाबो नांलायबाय थादोंना बियो नै 2,000 जाहैबाय ओमफ्राय बिजों 3,000 होबाय 3,000 ओमफ्राय 800 बेखौनो लानोसै आरो आंना जोंना आदाया अनना इमान खमाव हरदों फुजानि डिसकाउन्ट बानायना हरजोब्बाय हलसेल बायदि बेसेबां होनदों आदा नो 10-15तासो लाखाबाय खोमा दख'नाया इसेबो फाइनान्स खालामला मेथाइ जालांबो बेसेबां होनदों आदा होननायखौ खोनायाखै नामा आदाया 25 आरो लेस खालामना होदो आरो मा लादों नोंनो नानिया एदो हे करि दिया एकेलगे आरो मा लाबावगोन फैसा होखाजोब्बाय थांनोबो बाबाय खोमा आदाखौ गालांनानै रायलाय थाबाय थानोसै नागिरबाय माथो उन्दैला थांला होमबा आदा लास फैदो जि गोबाव जाखाबाय राइस फलफोरा बेदर जानो अमा बेदर चाइनिसफोर बायदि जानो सानो जागासिनो नामा लोगो जाखानानै ओंखारबाय लखरा